नमस्कार खुलुमबाय अस्सलाम वालेकुम जहार হয় মই আজি পাতৰডুবি বাসবাৰী অঞ্চলত আছে মোৰ নাম শ্ৰী প্ৰদীপ কুমাৰ মুছাহাৰী মই অল বিটাৰ ডিফাৰেন্টলি এবল পাर्सन्स प्रटेक्शन अर्गानाइजेशनर प्रेसिडेंट नंगौ दिनै आं पातरडुबि गामियाव दंफैयो दा रायजोनि ओनसोलनि गामिनि जे रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव बे जायगायाव जोंनि अल बिटार डिफारेंटलि एबल पार्सन्स प्रटेक्शन अर्गानाइजेशननि जोंखौ अर्गानाइजेशननिफ्राय लेंहरदों दा गामिनि सुबुंफोरजों जोङो बहाय फैबाय थानाय सेप्तेम्बर दाननि जे जानो गोनां बिटिआर काउन्सिल इलेक्शन बे इलेक्शनाव आंबो सासे इउपिपिएल पार्टीनि बिजाथि महरै आंबो दाबि खालामदों मानगोनां श्रीजुत बिटिआरनि सीएम प्रमद बर' सारनिफ्राय आसा खालामो फैबाय थानाय समाव जोंनि ओनसोलनि आरो जोंनि जे बिदा फंबाय बिब' बिनानाव दिव्यांग जे नखरफोर आरो गामि ओनसोल बे गामिनि सुबुंफ्रा जेरैबायदि थांनानै दं थांनाय 17 बोसोराव जे बिटिसि गभर्नमेन्टआ एग्रिमेन्ट खालामनायनि परे बे ओनसोला जेरैबायदि डेभेलप जानांगौमोन बे ओनसोलखौ बे जेरैबायदि डेभेलप जानांगौ बेबायदि डेभेलप जानाय नुवाखै ब्रिटिश आमोलाव जेरैबायदि लामा बानायदों बे लामायानो दङ नोंथांमोना आं बुंनायखौ जुदि अपोजिशन टाइपनि जुदि बुंदों सानोब्ला नायफै सोरबा पार्टीआबो नायनो हागोन कंग्रेसआबो नायफैनो हागोन बिजेपिआबो फैनानै नायफैनो हागोन दा जोंनि जे मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारा नंगौ जोंनि जे सुबुंफोर बा गरिब गुन्द्राफोरखौ बिराद सन्मान होयो बा जों बायदि सुबुं बा थाबायनो हायै खोमाजों खोनायै खोथा बुंनो हायै जे जोंनि दिव्यांग बिदा फंबायफोरखौबो बिराद अनो दा अननानै जोंनि थाखाय इ रिक्सा 100 बोसोराव होदों आरो 200टा 50,000 करिया अनुदान होदों आरो 100 जन बोसोरावहाय जोंनि जे दिव्यांग बिदा फंबायफोर बिसोरखौहाय फ्री स्किल ट्रेनिं होगासिनो दं नंगौ आङो 100 जौखोन्दो साखाफारा दङ दा पार्टीया जुदि होयोब्ला लोगोसे पार्टीनि सापर्ट प्लास जोंनि जे दिव्यांग बिदा फंबाय प्रत्येक गुमा ओनसोलनि गामिनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय जाति धर्म बासियालासे मोनफ्रोमबो जातिखौ लानानै जों जेरैबायदि सिमां नुदों जों जेरैबायदि थाबायनो जोङो बा सोलिनो इसेबां मानि हाया खिन्थु जोंनावबो मेलेम दं खलम दं गोसो दं जोङो सोरबा सासेखौ जों गोग्गो गोसोयै गोथार गोसोयै ओनसोलखौ जायगाखौ समाजखौ जों डेभेलप खालामनो थाखाय गोसो होनानै आं अल बिटिआरनि सासे दिव्यांग अर्गानाइजेशननि प्रेसिडेन्ट जानानै बयबो रायजो राजा खावलायनायनि थाखाय आं बेयाव नुजाफैनानै बयखौबो फैबाय थानाय समाव आंखौ देरहासार खालामनानै जेन आङो ओनसोलखौ डेभेलप खालामलांगोन होननानै आं बयनिबो मिजिं थियो